खुलुमबाय बाथौ बिबुंसारखौ गिबियाव बरायना लाग्रोबाय। जोंनि बे दिनैनि सानजा गहपुर जेथि सावरायमेल खुंनायजों लोगोसे दौरिनि सावरायमेल लादों। दा बे दौरिनि सावरायमेला जों दौरिफ्रा बावनाय थिनाय बाथौ धोरोमखौ बावनाय थिनायाव माबायदि जानांगौ बिनि सोमोन्दै जों लादों। बेवहायो जाहाथे जोंनि साफ्रोमबो दौरि हान्जाखौ जोङो मोजां खामानि मावलांनो थाखाय बर'नि धोरोमखौ गोजों आरो गोथार खालामनानै लांनायजों लोगोसे मोनफ्रोमबो बे आर'जनि हाबाफारियाव मोजां थालाङै मोजां खामानि मावलांनो थाखाय जोङो बाव फोरोंथाइ लादों। जाहाथे साफ्रोमबो दौरि दौसिया गावनि खामानिखौ गाननाय जोमनाय आरो बावनाय थिनाय गावनि जिथु ड्रेसनि गेजेरजों आरो गावनि खामानिखौ जेरै बावनांगौ सिबिनांगौ सोरनिबा न'खरनि मोजां खामानियाव आर'ज लानायाव मोजां खामानि मावनाय आरो लोगोसे रायजोनि बेबायदि जिथु जोंनि फोरबो फैयो मोनबा फोरबो, बे मोनबा फोरबोआव जोंनि दौरि आसारिया मोजां मावफुंनांगौनि आरो बेबायदिनो बियाब गौथुमनि जथुमा जायोब्ला आरो मोनफ्रोमबो गोथार मंगलबार खालि गामिनि आर'ज सिबिसालियाव दौरिफ्रा गिबियावनो दुगैस्रां लोबस्रां जाहाथे गानै जोमै गावनि गान जोमैखौ गानै जोमै बे गावनि खामानिखौ मावहैनानै आर'जफोरखौ आबुं खालामो जेन बिनि थाखाय जोङो मोजां सावरायनाय जादों। दिनै जोबोद मोजां जादों दौरि सावरायनाया। आसा खालामदों बे दौरिनि सावरायनायनि गेजेरजों बयबो जाहाथे बाथौआरिया बुजिदों बे दौरिफ्रा माबायदि बावो आरो लोगोसे न'खराबो बे दौरिफोरबायदि बावनांगौ दौरिफोरबायदि थांनांगौ आसा खालामदों। दिनै दौरिफ्रा माखासे बे खामानिखौ गोसोआव लाबाय मावनो थाखाय सांग्रां जाबाय। आं दिनैनि बे आंनि दौरिफोरनि फोरोंथायाव दिनैनि बाथौ बिबुंसारनि बे दौरिफोरनि गेजेराव जिथु जोंनि दुलाराय गौथुमा बाथौ थानदैयाव जोंनि जा मोनबा बाथौ फारिया होखादों, जाय जेरै दुलाराय गौथुमाव बाथौ गुरु आरो लोगोसे गोथारि आरो जिल्लायाव जोंनि गोथारि आरो गोथारिजों लोगोसे जोंनि दौरि दौसि बियाब गौथुमावबो बेबायदिनो फारियै दौरि दौसि दा बिथांमोना बे खामानिखौ मोजां मावफुंनांगौ होननानै बे बाथौ थानदैनि बिजाबनि जोहैनो मोनफ्रोमबो रग' मावलांनांगौ होननानै आं बोसोन होदों। दा बिथांमोना बे बोसोनखौ फालिनो थाखाय राजि जादों। दिनैनि बे दौरि मेलाव जाफुंसार जानायाव गोबां दौरि आसारि फैदों। ओरैजाय मोनसे जोंनि आर'ज बादायनायबो लादों खाथियाव, बेनिखायनो माखासे सोरबा साफा सानै दा दहाय दंजोबोमोन बे सिबिसालिया बुंजोबदोंमोन, दा माखासे बायहेरायाव ओंखारलांबाय एटेन्ड जाफैदों।